मेसेज हरबोला आंनि मेसेजखौ नोङो मोजाङै रेसपन्स होआ रिप्लाइ होआ फननिबो रेसपन्सआ मोजाङै आरो रिप्लाइबो होआ आं बेसेबां दुखु मोनो नों मायबा मोनथिगौ रनि नों मायबा मोनथिगौ आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों मायबा बुजियो नामा नों मायबा मोनथिगौ नों मायबा केयार खालायो आंखौ नाथाय जुगामि बेयो मोनसे वान साइडेड लाभ बेखौ मोजां मोननाय होननानै बुङा आं मोनथिया नोंखौ नों जे आंखौ मोजां मोनो आं दिनैसो मोनथिबाय नों जे आंखौ मोजां मोनो नाथाय बेयो मोनसे मोजां लामा नङाना बेबायदि लामा लायाना मानसिया मोजां मोनब्लादि बेबायदि खालायनांगौ नों आंखौ मोजां मोननो थाखाय दि नों आंनि गोसोखौ सेफायगोन हाबिला जानानै बेथ' खोथा नङाना आं बे समाव आंनि खर'आ आंनि खर' मेलेमा जेबो खामानि होआखैमोन बे समाव आं जा गोसो जादों बेखौनो खालायदोंमोन आंनो नोंनिल' अननाय आरो नोंनिल' मोजां मोननाय नांगौ बेनिखायनो आं बेबायदि जादोंमोन आं मा होननो जायखियानो जाया मानो जुगामि नों आंनि गोसोखौ सेफायबाय नों जेरैबायदि आंखौ मोजां मोनो आंबो बेबायदिनो हाबिलाखौ मोजां मोनोमोन नों आंनि थाखाय फाग्लिबा आंबो हाबिलानि थाखाय फाग्ला जों सानैनि लामाया गुबुन गुबुन जोंफोरनि मोनहैनो गोनां लामाया गुबुन गुबुन नोंना गुबुन आंना गुबुन मानो गुबुन जानो हानो रनि नों आंखौ मानो मोजां मोना आंहा मा खोमि दं आं नुनायाव समायना नङा देहा मोजां नङा मायाव गाज्रि आङो नों आंखौ मानो लाइक खालामा मानो मोजां मोना नों आंखौ खोमिनि खोथा नङा जुगामि मानसिया गोसोनिफ्रायसो मोजां मोनो बेबायदि जानला मोनला मोजां मोनो होनना मोजां मोननो हाया मानो हाया हाबिलानिया मा दंमोन हाबिलाया मा दं हाबिलाया एसेबां समायना ने नों जे हाबिलाखौ मोजां मोनो आंखौ मोजां मोना आंहा माथ' एसेबां खोमि दङ मा गाज्रि आङो नों आंखौ मोजां मोनादि बेबायदि नङालाय जुगामि नोंनि महरखौ नायनानै आं नोंखौ मोजां मोना होनना बुङाखै मोजां मोननाया गोसोनिफ्राय फैयो आं नोंखौ मोजां मोनो जुगामि नोंखौ लाइक खालायो आङो नाथाय बैबायदि मोजां मोननाय नङा बियो आं नोंखौ लोगो बायदिसो मोजां मोनो लोगो हिसाबैसो मानो नों आंखौ गार्लफ्रेन्ड हिसाबै मानो मोजां मोननो हाया नों आंखौ मानो लोगो बायदि मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोना जुगामि आं हाबिलाखौसो मोजां मोनो दे आं मानिना लाबाय नों आंखौ फाग्लि बायदि मोजां मोनो नाथाय मोनसे खोथानि एन्सार हर नों आंनो नों माबोरै मोनथिनो हाबिलानि बागै नों एसेबां मोजाङै फारि फारि हाबिलानि बागै माबायदि मोनथिनाय आंथ' रावनोबो खिन्थायाखै आरोथ' रावबो मानसियानो मोनथिया जोंहानि न'नि मानसिनि बागै सोर खोन्थानाय नोंनो बारहुंखाया बुजिबाय आं बारहुंखायानो खिन्थागोन सोर खिन्थानो नाथाय नोङो मोजां खालायासै जुगामि आंनि गोसोखौ सेफायनाया आं नोंखौ माब्लाबाबो निमाहा होआ नोंहा जेबो मोन्थाय गैया मालायनि गोसोजों गेलेनो मोनथिबाय आं नोंखौ माब्लाबाबो मोजां मोनो होननानैबो बुंखायाखैमोन आं नोंखौ अरायसमबो लोगोनि नोजोरजों नायो आरो लोगोनि नोजोरजों नायबाय थागोन नोंखौ मोजां मोननो हाया आङो रनि प्लिज आंखौ बुजिनो नाजा आं नोंखौ मोजां मोनो रनि प्लिज आंखौ निमाहा हो आं बेबायदि खालायला आं नोंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो गायसे आं जानला मोनला खालामलांबाय प्लिज रनि आंखौ निमाहा हो जुगामि नों बायदि सिख्लाया फ्रेन्डशिप माखौ बुङो बेखौ बुजिया नों गोसोजोंल' गेलेनो रोंगौ प्लिज रनि बेबायदि दाबुं प्लिज नोंजों आंजों दिनैनिफ्राय जेबोनि सोमोन्दो गैला दिनैनिफ्राय नों सोरमोन आं सोरमोन नोंबो आंखौ सिनायला आंबो नोंखौ सिनायला रनि बेबायदि दाबुं रनि प्लिज बुजिनो नाजा रनि आंखौ नों गोरोन्थि सानदों रनि न'आव थांग्रोला आङो दा थांबाथाय डाइरेक्ट हाबिलामोननि गामियावसो थांगोन आं बिसोर गामिनि मानसिफोरजों रायज्लायग्रोनांगोन आरोथ' पुलिसाबो बिसोरनि जायगानिसो बे जाख्लाखौ जेरैखि जाया हमथारगोन आं मा खालायदों बियो हाबिलाजों आरो अख्रांजों माब्लादि सौहैगोन सानसे मानि नांबावगोन बे सानसेखौनो नेनो हाया मोनबाय आं नै थाब फैनांगौमोन आं दा ट्रेनाबो दिनै 1 घन्टा लेट जाबावगोननो एसे थाब फैबावनो हानायमोनब्ला बे सिगां गंसेनि ट्रेनावनो थांनो हागौमोन ने अबा दङ हाबिलाजों आरो अख्रांजों अबा आलाय सिलाय दोनदों बिसोरखौ माइबाल' गाज्रि खालायदों बियो हाबिलाजों आरो अख्रांजों बे जाग्लाखौ बुथारखागोन आङो दोनखाया आं बिखौ गोरलै मोनदों नामा बियो मानसिफोरखौ बेबायदि आलाय सिलाय खालायनायखौ मानसिनि न' सावनायखौ मानसिखौ किडनेप खालायनायखौ मानसिखौ बुनायखौ गोरलै मोनदों बियो इजि बायदि मोनबाय थादों जेब्ला गावखौ जेब्ला गावआ थैनायनि सम फैगोन अब्लासो बुजिगोन बियो रनि नों आंखौ मानो गारनानै दांखो रनि नों मानो आंखौ बुजियासै रनि नों एसेबां फिसा मोनसे बाथ्राखौनो नांज्लायनानै आंजों मानो बेबायदि आंनि गोसोखौ सेबाना दांखो नोङो रनि हाबिला जानानै रायजादोंमोन आरो बेखौनो एसेबां गिदिर बाथ्रा खालायनानै आंखौ रागा जोंनानै थानांगौ नामा फिसा मोनसे बाथ्राखौनो दा आं मा खालायगोन
आंनि सिमाङा बायब्लेजोब्बाय रनिखौ मोनासै आङो आं रनिखौ माब्लाबाबो गावनि खालायनो हाला रनि आंखौ एसेबां गाज्रि बुंलांदों आं मालाय बयनिख्रुइबो गाज्रि सिख्लानो गोसो गैयानो आंहा गोसोसो बायग्रा जानो आंखौ मा बुंलांखौ रनिया बेफोर गासिबो बिनि बिमानि थाखाय जाजोबदों बिनि बिमानि थाखायनो जाजोबदों बिनि बिमाया आंखौ हाबिला जानानै सानसेखालि रायज्लायनोबो होआमोनब्ला आरो आं बेबायदि खालामनोबो नङामोन आंनि गोसोआवबो बेफोर बाथ्राया फैनाय नङामोन आं मिथिनायबो नङामोन सब गासिबो बे बिमानि थाखायनो जादों आंहासो गाज्रि जाबायना आंहासो गाज्रि मुं मोनबाय रायज्लायनो थाखाय नाथाय बेथ' मिथियाखै गिबियाव जे बिनि बिमायासो आंखौ रायज्लायनो होग्रोदोंमोन बेफोरखौथ' मिथिया बियो आंखौसो गाज्रि सानदों गारखाय आंबो बिसिनि न'आव थांनानै आं दानो बुंहैगोन आंखौसो गाज्रि बुंदों आंखौसो गाज्रि सानदों आंहासो गाज्रि मुं मोनबाय बिसिनि न'आव थांनानै नांज्लायगोन आं बिसोरखौबो नांज्लायगोन आङो न'आव थांनानै बिनि बिमानि बाथ्राखौ बिदि फिसाज्लानि सिगाङाव खिन्थाहैजोबगोन आङो होनबासो आं मोजां जाफिननो हागोन नङाबा आंखौ गाज्रि सानना थागोन रनिया औ बेबायदिनो खालायगोन आं रनिनि न'आव थांनानै दानो बाथ्राफोरखौ बुंहैजोबगोन आङो आंखौसो गाज्रि सानना थादोंना बिनि बिमानि आखलखौ खिन्थाहैजोबगोन आङो जानो हागौ आं रायज्लायनायखौ आं रानिं खालामबाय थादोंमोन नाथाय गिबि जागायजेननायाथ' बिनि बिमायासो बिनि बिमानि आखलखौबोथ' मिथिदों रनिया बेसेबां गाज्रि बिनि बिमाया आरो गासिखौबो खिन्थाजोबगोन आङो आंनि आइनि मेगन लानाय माबानाय आंनि आइनि मेगनखौ बोख्लबनानै गावनि बिमाया लादों बेफोरखौ खिन्थाजोबगोन आं दिनै गासिखौबो खिन्थाजोबगोन आङो बारहुंखा अबाव नोङो बारहुंखा मा जाखो आदा मा जाखो नों आंनि पारमिसन गैयालासिनो नों हाबिलानि बाथ्राखौ मानसिनि सिगाङाव मानो बुंथिंदों मा हाबिलानि बाथ्रा बुंखो आं आदा हाबिलानि बाथ्रा होननानै बुंनो फैदों नोङो हो नों बुङाखैबा हाबिलानि बाथ्राफोरखौ मानसिनि सिगाङाव सोर बुंदों नों जुदि बुङाखै सोर बुंगोन हाबिलानि बाथ्रा रावबो मिथिबावा आदा नों मा बाथ्रा बुंगासिनो आं मोजाङै बुजियाखै हाबिलानि मा बाथ्रा बारहुंखा बुजिनानैबो बुजियै बायदि आखल दादेखाय आदा आं जेबोखौनो बुजियाखै आं मा बाथ्रा बुंदों नों हाबिलानि बाथ्राफोरखौ जुगामिनि सिगाङाव मानो बुंनाय आदा बेबायदिथ' माने सानसेखालि जुगामिया सोंनायखायसो बुंदोंमोन आङो मानो खिन्थानांगौ नोङो सोंब्लानो मा जादों आदा मायबाफोर जादों ना मायो प्रब्लेम मा जायाखै होननानै बुं नोङो मा जादों आदा सानसेखालि जुगामिया गिबियावनो गावसो सोंग्रोदों हाबिला होननाया सोर होननानै बिनि सिगाङाव हाबिलानि बाथ्रा जेबो बुङाखैयानो नोङो गिबियावनो नै नों मोनसे बाथ्रा बुं गिबियावनो नोङो हाबिलानि बाथ्रा दिहुनग्रोदोंमोन नामा दिहुनाखैलै आदा आङो बिसो सोंग्रोदों आं हाबिलाया सोर मा होननानै गासैबो डिटेल्सफोरखौ सोंजोबदों आंलाय माथो नोंसो रायलायोना जुगामिजों नोंजोंबो रायलायो बिनिनो बाथ्रा मायबा ओंखारनाय खोमा बिनिनो सोंदों खोमा बेबायदि मोनदों आं मा जामारदों मा खिन्थायाबो मा जादों मा जानो आं जाय सिख्लाजों रायज्लायबाय थायोमोन नोंनि सिगाङाव बुंदोंमोन आङो हाबिलाजों रायज्लायबाय थायो होननानै बे हाबिलायानो नङामोन मिथिबाय जुगामिसोमोन मा जुगामिसो औ जुगामिसो आं जायखौ हाबिला साननानै मोजां मोननानै रायज्लायबाय दंमोन बियो जुगामिसोमोन जुगामिया आंखौ फोथाय खेबस' खालायदों मानो खालायखौ आदा बेबायदि फाग्लिया मायबा मोजां मोनोनो आंखौ मा मोजां मोनो औ जुगामिया आंखौ मोजां मोनोनो सोरबा मोजां मोननाया बेबायदि मालायनि महर लानानै मालाय सिख्ला जानानै सोरबा रायज्लायो बे मोजां मोनोबा गावनो आंखौ आगोलनो बुंनो हायामोन आं येसबाबो न'बाबो माबा मोनसे होनगौमोन ना बे मानो बेबायदि थगायनांगौ आंखौ बेबायदिबो खालायो सोरबा बेनिफ्राय नों खोथाखौ माबोरै मोनथिखौ खोथा मोनथिनायाथ' आं गोबां गोलाव स्ट'रि दङ आं जे गुवाहाटियाव सोरबा लोगोनि एक्सिडेन्ट जादों होननानै बुंदोंमोन बियो रावबो नङा बियो हाबिलासो बियो जा गामियाव थाङोमोन बे गामियाव सासे सेंग्राया बिखौ बुनानै हस्पिटालाइज खालामदोंमोन बेनिफ्राय आं बिखौ लोगो मोननानै लाना थांदोंमोन हस्पिटालाव मा बियो हाबिलासोमोन नों होनबा मानो खिन्थायाखै आङो बेबायदिनो खिन्थायासै उनाव खिन्थागोन होननानै बेबायदिनो डाइरेक्ट गुवाहाटि थांनाय जाबायना दा बेनिफ्राय हाबिलाया माबायदि मोजाङैनो दं मोजाङै माने हाबिलाया जेबो गोसोआव गैया मेम'रि लस जाबाय मेम'रि लस र' होमब्ला जुदि नोंबो जुदि हाबिलानि बाथ्रा जुगामिसिखौ गिबियावनो खोन्थायाखै होमबा बियो गिबियावनो आंखौ फन खालायनो बे हाबिलानि बाथ्राफोरखौ माबायदि मिन्थिगौ आंथ' बिनि सिगां बिजों रायलायाखैमोन हाबिलायासो आंखौ फन खालायग्रोदोंमोन माने जुगामियासो आंखौ फन खालायग्रोदोंमोन हाबिला जानानै सानसेखालि आं मोनथिया दा बेफोरखौ आं गिबियावनो जेबो बाथ्रा बुंखायाखै होमब्ला बियो माबोरै मोनथिजोबनाय बेफोर बाथ्राखौ मोनथिला आंहा दा बेफोर माबायसा जानाय ने आयासो खिन्थादों जुगामिनि सिगाङाव थै आयालाय अबाव खिन्थानो आयाथ' जुगामिजों रायज्लायानो होमब्ला माबोरैथो जानाय बेफोरलाय जुगामिनावनो सों नों बाथ्राखौ खिन्थायाखै बियो सोरथो मा खायसे खालायफैबाय थादों मा गोसा रायज्लायगासिनो आं माथोखौलाय माथो रनि बायदिसो खोनादों रनियासो फैबाय नामा बे जानो फैनोबो हानाय बे जेबो गेरेन्थि गैया बेजों थांनि र' फैदोंसो बायदि मोनदों आं बेखौ फैदोंबाबोलाय मानोथो फैबावलायखौ बेलाय मैयाल'सो बुंदोंमोन माथो फैथ'ला होननानै हनै नङानो फैमारदोंसो माथो जाखो मानो एसेबां खायसो बेलाय माथो आयानो दङ आइनाव सों
मा जादों आरो नोंहालाय मा मोखाङा रागा रागा मा जादों माब्ला फैखो नों गुवाहाटीनिफ्रायलाय आयै नोङो जुगामिनि सिगाङाव हाबिलानि बाथ्रा बुंदोंमोन नामा जुगामि सोर जुगामि नों जुगामिखौ सिनायला नामा हा आंलाय नोंसिनि लोगोफोरखौलाय माबोरै सिनायनांगौ नोंसोराबा मा मा लोगो दङ सोर सोर लोगो दङ सिनाय आङो सोर जुगामि सिनायमारा नोङो जुगामिखौ होमब्ला हाबिलानि बाथ्राफोरखौ सोर खिन्थादों बारहुंखायाबो खिन्थायाखैबा नोंबो खिन्थायाखैबा सोर खिन्थादों जुगामिनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौलाय माबायदि मोनथिनाय बिलाय मा फाग्ला फाग्ला बाथ्रा बुंगासिनो मा हाबिलानि बाथ्रा दिहुनदों बेलाय सोर हाबिला मा हाबिला हाबिलानि बाथ्रालाय मा नांगौ दालाय सानसे समाव फैदोंमोन थांदोंमोन थांबाय मा हाबिला मा नांगौ जाखो मा बाथ्रा हाबिलानि खोथाखौ लानानै नोंलाय मानो एसेबां रागा रागा मा हाबिला खालायगासिनो नोंलाय बिहालाय मा एसेबां इम्पर्टेन्ट बाथ्रा दङ बिनि बाथ्रा खोन्थाथिनो गोनां मानसिफोरनि सिगाङाव सोर बेलाय मा जाखो सोर बेलाय नङा आयै नोंसोर जेबो मोनथिया बेफोरखौ आंनि गोसोआसो बायदों नोंसिनि गोसोआ बायदों नामा नोंसोर जेबो मोनथियाबा आं सिगाङाव बेफोरबायदि जाफुं बाथ्रा मोनथिखा मा जासोदों नोंहालाय फाग्ला फाग्लांलाय रागा रागा मा जादों रागा रागा नङा नोंसिनि थाखायनो जादों नोंसोर सानैनि गेजेरावनो सोरबा मायबा खालायदों नङाबा बेबायदि जायामोन मोनथिबाय मा नोंसिनि थाखाय जादों मा खालायदों जोंफोरलाय मा बुंदों नोङो फाग्ला बायदिनो बे हाबिला बे गाख्रबनाया साननैसो खमायदोंमोन दा मा मायबा अरखांलायबाय नामा खर'आव बे हाबिलानि बाथ्रा मा जालायखौ अरखाखै नोंसिनि थाखायनो जादों नोंसोरनो आंखौ हाबिलानिफ्राय गोजान खालायदों नोंनो मा गोजान खालायखौ आं बे हाबिलाखौ मा गोजान खालायखौ बे रुवाथिखौ मानो नांगौ नोंलाय बे रुवाथिखौलाय मानो नांगौ मानो नांगौ बिखौ आं मोजां मोनो हाबिलाखौ मोजां मोनो नों मायबा मोनथिगौ मा हाबिलाखौ मोजां मोनो नोङो फाग्ला जाबाय नोङो फाग्ला हाबिलानि थाखाय फाग्ला जाबाय सानदोंमोन आङो नोङो हाबिलाखौ बावगारबाय होननानै आरो नोङो हाबिलानि बाथ्रा दिहुनबावदों सोर मा बुंदों नों जानला मानला न'खरनि मानसिफोरखौ मा दाय होदों सोर मा खालायो बे हाबिलाखौ बे रुवाथिखौ सोर मा खालायो जानला मानला मान गैया सनमान गैया बेयाव बिमाखौ रायनो फैदों बेबायदि मान गैया सनमान गैया एसेबां गिदिर खोथा बेनि नोंसिनि खोथाफोरखौ बयबो खोनाजोबगोन एसे लासै बुङा मानो नोंसोरो मानसिफोरा मा सानगोन खोनाजोबगोनसो ना मा खोनाया बयबो खोनाथों बिनि आखलफोरखौ रुवाथिखौ मोजां मोनो फैदों बियो सानदोंमोन गुवाहाटीयाव थांनानै मोजां मानसि जाहैगोन होननाय खामानियाव नांगोन होननाय मायबा गुवाहाटीयाव थांना फैनानै मायबा हाबिलानिसो बाथ्रा नागिरफैदों बेयाव फाग्ला नङा आङो फाग्ला नङा नोंनो खालायदों बेबायदि दिनै आङो बेबायदि अबस्था जानाय नङामोन नोंनि थाखायनो जादों आयै दिनैसिमबो हाबिलाया आंनि न'आवनो थानो हागौमोन नोंनि थाखायनो नोंनो बेखौ होसोहरदों होसोहरा मा बे रुवाथिखौ मा आंनि न'खरनि मा बिहामजो बानायनांगौ बे रुवाथिखौ जाम्बिखौ आदा मिसआन्डारस्टेन्डिं जानो हानाय नों एसे धैर्य हमनाय मिसआन्डारस्टेन्डिं मा मिसआन्डारस्टेन्डिं जेबो मिसआन्डारस्टेन्डिं नङा बेयो गासैबो आंनि थाखायनो जादों आं खालायजोबदों बेफोरखौ नोंनि थाखायनो आं दिनै हाबिलाखौ मोनला नोंनि थाखायनो हाबिला दिनै आंनि नङा नों बायदि बिमा इसोरा रावनोबो दाहोसै नों बिमा नङा नोङो गिदिर बाथ्रा दासो हो सासे मामुलि रुवाथि सिख्लानि थाखाय जाम्बि सिख्लानि थाखाय नों दिनै बिमाजों नांज्लायनो फैदों बिमाजों खुगा नोङो जाय बिमाया बेरायदों फोलावदों दिनै बिमाया गाज्रि जाबाय बे रुवाथिनि थाखाय हो नोङो आंनि सुख सान्तिखौ नायनो हाया नोङो बिमा नङा नोङो हिरथार'नि बांद्राय जाबाय नोंना बांद्राय बुंफैदों नों थाखायनो जाजोबदों